हेलो लोगोफोर नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायना लाबाय बे समाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लानाय जादों मोनजिथा ब्रेकिं निउज दिनैसिमनि दानि बेलासिसिमनि खौरांफोर दा बे बेलायाव नुनो मोननाय जागोन फार्स्टआव डॉक्टर राहुल बसुमतारीनि थार बिजिरनाय नांगौनि थाखाय धरना हाबाफारिजों सोमावसारदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फारसेथिं मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो थाबैनो बिजिरनाय मोननो थाखाय चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वालनिसिम हांख्रायलाय हरनाय जादों अदेबानि दासिम दायनिगिरि हिसाबै दिगन्त थाथिखौ हमनो हानाय जाबाय बेनि खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव दहाय फुङावनो आङो हगारखांखाबाय नोंथांमोना सावगारियाव नुनो मोननाय जादों उननि समफोरावहाय मोननाय खौरांफोरखौ आपडेट खालामनानै होनाय जागोन नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसनआ फैगौ 7 सेप्तेम्बराव गासै गं 21था जिल्लायाव बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ एसेम्ब्लियाव दैखांनो हायैनि मन्त्रि चन्दन ब्रह्मनि सायाव खुद्रिनाय सोमावसारनो थांखि लानाय जादों होनदों नोंथांमोना नुनो मोननाय जादों बिथांमोननि फोसावलाइखौ बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन 3 नम्बराव थाखो 6, 7 आरो 10नि समाज बिगियाननि आरो थाखो 8नि बिमानि राव आयदाफोरनि नट्सखौ गोदानै होबाय जायफोरा रेगुलार नायबोगासिनो दं नोंथांमोना नुनो मोननाय जासिगोन neserpublication.blogspot.com बेयावहाय नङाबा लिंक दङ डिसक्रिप्शनाव बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन नोंथांमोनहा बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव धुब्री पुलिसआ दिनै गोबां बिबांनि जौ बोखावनो हादों होनदों लहाजानि गामियाव धुब्री पुलिसनि फेसबुक पेजनि फोसावनाय बादिब्ला गासै बोखांजानाय जौफोरा 4,000नि बारगौमोन होनदों 4,000 लिटारनि बांसिन जागौमोन होनदों बेनिफ्राय दंबावो बर'फोरनि थाखाय रंजालु सान हिसाबै गनायजानाय 5 सेप्तेम्बराव फोसावजानाय बर' बिजों आरो गुबुन गुबुन थागिबि हारिफोरनि रावारिफोरनि आलादा डाइरेक्टर फोसावनायखौ बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा गोदान बथलनि गोजाम जौ होननानै बुंनाय खोथाया ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानाय नुनो मोननाय जादों आरो बिनि अनगायैबो नोंथांमोनहा नुनो मोनबावगोन बिथाङा गोबां बाथ्राफोर बुंदों नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै गावबागावनो फरायना लाब्लानो जाबाय बे स्क्रिनशटआ बोरै भाइरेल जाखो बेखौ आं मिथिनो नंला नोंथांमोना फेसबुकआवबो नुबाय जानो हागौ बेखौ फेसबुकनिफ्राय लानाय जादों दा नोंथांमोनानो साननानै नायदो बेनिफ्राय बिजिरनाया गावबागावनि सायाव जाहैगोन दा बेनिफ्राय नुनो मोनगोन 6आव फैगौ 7 सेप्तेम्बरनिफ्राय दिल्लीनि मेट्र' ट्रेन खारगोन होनदों फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासि 4 रिंगासिम सोलिगोन आरो गिबि खेबनि थाखाय येल' लाइन मेट्र'आ खारगोन होनना बुंदों दा बेनिफ्राय नुगोन नेक्स्टआव सेबानि उनावहाय AHSEC अर्थात आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलाबो देग्लायनि सोलोंथाइ बोसोरनि फराफारिखौ 30% रेहाय होनाय जाबाय होनदों फरायसाफोरा गोदानै फोसावनाय सिलेबासखौ नायना लादो बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट www.ahsec.nic.in आव नुनो मोननाय जागोन नङाबा डिसक्रिप्शनाव लिंक दं बेजों डाइरेक्टलि थांनानै हानायनि सुबिदा मोननाय जागोन बेनिफ्राय दङ टेस्ट खालामाजासिनो कर'ना टेस्टनि पजिटिभ रिपर्ट फैदों होनदों फरायसालिनि ओंखाम संग्रानाव आरो बे जाथाया जादों जयफुख्रिनि प्राइमारि फरायसालियाव जादों होनदों सांग्रां जानाया मोजां गुबै खोथाखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबा डिसक्रिप्शनाव लिंक दं बेनि खौरां बिजोङाव नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय दङ चिरां पुलिसआ दिनै आयेन बेरेखायै सोलिनाय गय फालांगिरि अर्थात बेटेलनाथ हमनो हानाय जादों होनदों बिजनी टलगेट साखाथियाव गारिजों लोगोसे सानै व्यक्तिखौ बिथांमोना हमनो हाफानाय जादों होनदों बेनिफ्राय नाम्बार 10आव दङ इन्डियान प्रिमियार लिग अदेबानि IPLनि गासै फिचार्सखौ फोसावनाय जाबाय दा बेयावहाय ड्रिम 11 IPL 2020 आ देग्लाय UAE एबा इउनाइटेड आरब एमिरेट्स हादरावसो बियो जागोन होनदों आरो बेनि गासै शिड्युला नोंथांमोना नुनो मोननाय जादों बाहाय दङ शिड्युला फोसावनानै होनाय जाबाय बाहाय नुनाय जाला मोजाङै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै गासैखौबो शार्टखौ नायनो लुबैदोंबा डिसक्रिप्शनाव लिंक दं बेजों थांनानै नायब्लानो जाबाय दा बेखिनि गुबुन गुबुन खौरांनि खोथाफोरखौ नोंथांमोननो उननि समाव लाबोबाय थानाय जागोन बेनिखायनो जायफोरा गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानानै दोनबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों